Okay. Hi YouTube beritahu. I'm sorry, I'm proper video बनायाखै just मोनसे simple video बानायनो आरो simple माने just simple एसे खोन्थास्रांसै okay before hating me okay आरो before hating उदालगुरि legend आं बे खोथाखौ बुंनो लुबैयो आं दिनैहाय one sided जानानै बे खोथाखौ बुंनाय जादों okay watch life all ओमफ्राय मोनसे आरो Bodoscope you people suck literally you people suck आरो नाय unlogical thoughts गोजा नोंसिना मोनसे unlogical साननाय हनाय गोजा youthफोरखौ destroy खालामनायनि नोंसिनि थांखिफ्रा माने youthफोरखौ बांसिन destroy खालामनायनि नाय नोङो first of all question सोंदोंमोन उदालगुरि लेजेन्डखौ okay आं माने नोंसोर question सोंदों I was like shit यार question सोंदों ओमफ्राय बेनियाव माने आं नोंसिनि channelखौ check out खालामबाय okay you people are useless content सिखाव नोंसोर मानसिया सिखाव प्लास आरोबाव नोंसोर मालायखौबो जाज खालामो बे गाज्रि मावदों जों गाज्रि मावाखै फार्स्ट नोंसिनि गाज्रि मावनायखौ नोंसोर उनाव गावनो नागिरमोन बेनि उनावसो नोंसोर जाज खालामनांगौमोन एबा सोंनांगौमोन कुइसनखौ अपिनियन शेयार खालामनाय क्रिटिसाइज खालामनाय जेबो गाज्रि नङा खालाम सोरखौ खालाम जेबो क्रिटिसाइज खालामो ना मा खालाम बाट you people are sucking यार literally suck प्रमोट खालामगासिनो आरो नोंसिनि WhatsApp ग्रुपाव थाना फैखांबायथ' watch life all नोंनि डिसक्रिप्शनाव लिंक होनायफोरखौ आं क्लिक खालामना नायदों आरो नोंसोरबायदि मानसिखौ लिटारेलि हमै बुनांगौसो नोंसोरबायदिनि थाखायसो माने जोंनि ससाइटिया गाज्रि जालांगासिनो नोंसोरबायदिनि थाखायनो माने द वर्स्ट इउटुब चेनेल दासिमबो नुदों विथ लार्ज साबस्क्राइबार्स वाच लाइफ अलखौ नुदों एफा गाज्रि दं बेखौनो सापर्ट खालामगासिनो सासे सिखाव मानसिखौनो सापर्ट खालामगासिनो लाइक सिखाव खावो मालायनि भिडिअसफोरखौ खावो कनसेप्ट माने मा बेखौ बुजिया कन्टेन्ट माने मा बेखौ बुजिया जास्ट पिकआप खालामनानै सिथाबगासिनो गावनि इउटुब चेनेलाव बेफोरबायदि मानसिखौ मानो सापर्ट खालामो नोंसोरलाय बेफोरबायदि मानसिखौ मानो सापर्ट खालामो पाब्लिकआलाय just because of movie थाखाय नोंसोर सापर्ट खालामो नामा एक्चुअलि आं होननो लुबैयो जाय अनार मुभिनि भिडिअनि अनार प्लिज नोंसोर हायोबा कपिराइट स्ट्राइक डाइरेक्ट स्ट्रेटलि मारिखा आरो बिदि चेनेलखौ दोनजाया आरो नाय एक्चुअलि आं मानियो कि लाइक दिनै आं डिफेम खालामदों उदालगुरि लेजेन्डखौ अके just because of one thing कि लाइक बे मोनसे फाइट खालामदों कि लाइक बिदि पर्न होननाय बुस्थुफोरखौ माने जोंनि बर' ससाइटिनिफ्राय गारनांगौ एबा बखस्रानांगौ एबा गाज्रि आखुथाय बेफोरखौ माने बखस्रानांगौ जि भिडिअ भाइरेल जायो मा जायो बेफोरखौ माने नों एसे एटलिस्ट सल्भ खालामनो रोङाबा प्रमोट खालामनाङा प्लिज वाच लाइफ एन्ड बड'स्कप आं बारा गोलाव मोसानोसै आरो प्लिज यार डोन्ट हेट एनिवान उदालगुरि लेजेन्डखौ दायो हेट खालामा बे मोनसे राइट वेआव थांनो सानदों एबा मोनसे राइट वेआव खालामनो सानदों बेखौ सापर्ट खालाम इउनिटियाव फैनानै बेखौ सापर्ट खालाम आरो बे जि दायो खालामगासिनो बेखौहाय नोंसोर हायोबा जाफुंहोनो सेस्था खालाम गाज्रिफोरखौ माने एसे क्लिन खालामनायखौ सेस्था खालाम जास्ट ओरैनो गोदाव सोराव सापर्ट खालामबाय रावखौबो अके आरो जायफोरबायदि मानसिखौ नाय कपिराइट होथारनांगौसो आरो जाय मानसिया नाय वाच लाइफ अल इफ इउ वाचिं दिस आं मिथिखायो नों नायखागोन लिटारलि नायखागोन I will say you don't give a shit to me and don't नों साननाङाबो okay don't ever think to reply me just because कि like unlogical thoughts दं नोंनावहाय जेबो मिथिया रोंगौथि दंना गैया बेफोरखौ आं जेबो कुइसन खालामनो गोसो गैया जाज खालामनो गोसो गैया नोंनिसिम रोंनाय गैया मा गैया होननानै जाज खालामा बाट वान थिं इज देट नोंनि साननाय हनाया सब गोरलै गथ'निसो आरो सबसे लेथ्रा साननाय हनाया नोंनि आरो बड'स्कप होननाय अनारनि स्ट्रेटलि आं होना सबसे वर्स्ट थिंकिं सबसे वर्स्ट थट दं नोंसोर गाज्रि खालामनायनि लामाखौसो नोंसोर दिन्थिबाय थादों आरो प्लिज यार रिप्लाइ होनायनि सिगां आं बेखौनो होननो लुबैयो लाइक प्लिज प्रपर रिसार्च खालामगोर नोंनाव नों गाव आर्गुमेन्ट खालामनो गोसो वाच लाइफ अल आर्गुमेन्ट खालामनो गोसोमोन आर्गुमेन्ट खालामोनरा जेबो गाज्रि नङा अके कुइसन खालाम जाज खालाम जेबो प्रब्लेम गैया बाट फार्स्ट अफ अल नों गावनि गावखौ क्लिन खालामना लाग्रोनांगौमोन गावनि गावखौ लुप हलखौ माने क्लोज खालामना लाग्रोनांगौ बिनि उनावसो नोङो जाज खालामनांगौमोन बेनो नोंनि फार्स्ट मिस्टेकआ स' बिसिमसो आं बारा बुंनो गोसो गैया आरो प्लिज सापर्ट द राइट पार्सन डन्ट सापर्ट द जास्ट शिट पिपल्स लाभ इउ अल पिस